गिबियावनो साफ्रोमबो मेडिया नोंथांमोनखौ खुलुमनाय जासिहरबाय गुरुदेव कालिचरण ब्रह्म ट्रास्टनिफ्राय। जोङो दिनै स्निथि गुरुदेव कालिचरण ब्रह्म बान्था 2025 बे बान्थानि थाखाय सासे बिजाथि जोङो सायख'बाय। बे बिजाथिखौ जोङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों फोसावनो सानदों। बिथांनि मुङानो जाहैबाय प्रफेसर अच्युत सामन्ता। बिथाङा कलिंग इन्स्टिट्यूट अफ सशियल साइन्सेस बिनि फाउन्डार आरो कलिंग इन्स्टिट्यूट अफ इंडस्ट्रियल एंड टेक्नोलॉजी बेनिबो फाउन्डार। लोगोसे बिथाङा 2018-19 मायथाइयाव रायजो सभानिबो मेम्बार जादोंमोन। बेजों लोगोसे बिथाङा इउनिभार्सिटी ग्रान्ट कमिशन बेनि मेम्बार जादोंमोन आरो एकाडेमिक काउन्सिल अफ सेंट्रल यूनिवर्सिटी अफ आसाम एंड ओडिशा बेनिबो बिथाङा मेम्बार जादोंमोन। प्रिन्सिपाल एडभाइजार टू द डिपार्टमेंट अफ एजुकेशन गव अफ मणिपुर आरो बेनि अनगायैबो बिथाङा सासे ग्रेट एडुकेटर, फिलान्थ्रपिस्ट, सशियल एक्टिविस्ट। दा बिथांनि मुंखौ जोङो दिनै गुरुदेव कालिचरण ब्रह्म ट्रास्टआ स्निथि गुरुदेव कालिचरण ब्रह्म बान्था 2025 बे बान्थानि थाखाय फोसावनो मोननानै जों गोजोननाय मोनदों। बिथां प्रफेसर अच्युत सामन्तानो जोङो साबायखर बावदों, कंग्रेचुलेसन जों बावदों। आरो जोङो बुंनांगोन मोनसे बान्थाखौ सायख'नायाव जोंहा माखासे प्रसिडिउर दङ। गिबियावनो जोङो पेनेल बोर्ड मेम्बार सायख'यो। पेनेल बोर्ड मेम्बारा गावनि गोसो बायदियै जोंनो नमिनेशन गथायो माखासे केन्डिडेटफोरनि। आरो जोंनि ट्रास्टनि गाइडलाइना बेनो जे जाय केन्डिडेटखौ बिथांमोनहा सायख'गोन बियो धोरोमाव कनफाइन नङा, जायखिजाया धोरोमनिबो जानो हागौ, जायखिजाया रिजननि, जायखिजाया हारिनि जानो हागौ। जाय बिथाङा समाजाव माबा मोनसे मोजां कन्ट्रिबिउसन होदों बिथांनि मुंखौनो पेनेल बर्डआ नमिनेशन होनो हायो। आरो पेनेल बर्डआ नमिनेशन होनायखौ जोङो जुरि बर्डनो गथायो। जुरि बर्डआ मोजाङै नायबिजिरनानै सासेनि मुंखौ जोंनिसिम दैथायहरो आरो बेखौनो जों दिनै एप्रुभेल होदों। जोंहा गोजोननाय मोनदों, जोबोरै जों गोजोननाय मोनदों। सासे नेशनेल लेभेलनि गेदेरथार सशियल एक्टिविस्ट, फिलान्थ्रपिस्ट आरो एजुकेशनिस्ट बिथांबायदि मानसिखौ जोङो स्निथि गुरुदेव कालिचरण ब्रह्म बान्थानि थाखाय मोननो हादों। बे जोंनि थाखाय जोबोरै गोजोनथाव खौरां। प्रफेसर अच्युत सामन्ताया दिनैसिम 100थानि बाराबो मटिभेशनेल स्पिचबो होबाय आरो बिथाङा जाय खामानिखौ मावगासिनो दङ, one of the largest residential university ट्राइबेलफोरनि थाखाय, ट्राइबेलफोरनि लार्जेस्ट रेसिडेन्शियेल इउनिभार्सिटि, जेरावनाखि ट्राइबेलफ्रा थाखा फैसा होनाङालासिनो फ्रि अफ कस्ट जानाय थानाय गेलेनाय गासैखौबो मोननो हायो। बे जोंनि थाखाय आरोबाव देरसिनथार मोनसे गेदेरथार खौरां जे बिथां सामन्ताया ट्राइबेल माहारिनि थाखायदि एसेबां गेदेरथार खामानि मावदों बेखौ जों दिनै बाख्नायनांगोन। आरो बिथांखौ गुरुदेव कालिचरण ब्रह्म बान्थाजों मान होनो जोङो दिनै खाबु मोनदों आरो जोङो मिजिंथिदों जोंनि बे बान्थाखौ प्रफेसर अच्युत सामन्ताया गोसो गोरबोजों आजावगोन होननानै जों मिजिंथिदों। बे बान्थाखौ जोङो 18 एप्रिल गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि जोनोम सान बरमा कलेजाव जोङो गथायगोन। बे बान्थायाव जोङो केस रां होगोन 1 लाख। सिगांनि समाव 50,000मोन, देग्लायनिफ्राय 1 लाख रां जागोन। बेजों लोगोसे जोंनि बर'नि इन्दि जि बे थागोन, आर'नाइ थागोन, मोनसे फोरमान बिलाइ थागोन, मेमेन्ट' मोनसे थागोन। बेखौ जों गथायगोन आरो बिथांखौ जोङो जोंनि हाबाफारियाव जोङो इनभाइटेसन हरगोन। जोङो मोनसे बाथ्राखौ नोंथांमोननि चेनेलजों बुंनो आरोबाव सानबावदों, जेरावनाखि बर'लेण्डनि सोमोन्दै एसे मिसआन्डारस्टेन्डिं बा इनफरमेसन मोननाय दङ जोंनि जायगायाव। जे बर' होननानै बुङोब्ला ओरैबायदि माखासे मानसिया बुङो जे बर'फ्रा आन्दलन खालामग्रा, बेयाव दावराव जायो, बुलाय सुलाय जायो। बे रोखोमनि मोनसे मिसआन्डारस्टेन्डिं आरो मिसइनफरमेसन दाबो दङ। आरो जोङो मिजिंथिदों
गुरुदेव कालिचरन ब्रह्म बान्थानि गेजेरजों बै मिसआन्डारस्टेन्डिंआ गैया जागोन आरो जोङो फोरमान होनो जों नाजादों जे बर' हारियाबो गोजोन लुबैग्रा, गोदोनिफ्रायनो गोजोन लुबैग्रा, बेखौ जोङो फोरमान होनो सानदों। आरो बे बान्थानि गेजेरजों बिथाङा थारैनो गाव हमदांनो हागोन, मिथिनो मोनगोन बड'लेण्डआवबो गोजोन दङ, बड'लेण्डनि रायजोफ्राबो जौगानायखौ लुबैयो, गेदेरफोरखौ मान होयो, उन्दैफोरखौ अनो, गावजों गाव गोरोबलायनानै थायो, बेखौ बिथांमोना हमदांनो हागोन। दा बेखौनो आङो बुंबाय जे गुरुदेव कालिचरन ब्रह्म ट्रास्टनिफ्राय पेनेल बर्डनि मेम्बार साफ्रोमनिसिमबो साबायखर बावदों। लोगोसे जुरि बर्डनि साफ्रोमबो बिथांमोननिसिम साबायखर बावदों आरो साफ्रोमबो रायजो राजाफोरनिफ्राय जोङो जाय अननायखौ मोनदों बे अननायखौ लानानै जोङो गोजौआव जोङो थांबाय थागोन, बेखौ जोङो नोंथांमोननि सिगाङाव जोङो बुंथिदों। गुरुदेव कालिचरन ब्रह्म बान्थानि गेजेरजों गुरुदेव कालिचरन ब्रह्मनि जि सान्थौ बेखौ जोङो गुवारै जोङो फोसावनो सानदों। आरो गुरुदेव कालिचरन ब्रह्मआ दिनै आसाम सोरखारजों मिथिजाबाय, आसाम सोरखारा गनायथि होबाय गुरुदेवनि हाबा मावनायखौ। 18 एप्रिलखौ आसाम सोरखारा रेस्ट्रिक्टेड हलिडे हिसाबै फोसावखाबाय। बे समाव आङो साफ्रोमबो मिडिया नोंथांमोननिसिम साबायखर बावदों। गोजोन्थों।